Ada sonaran? No dong na? Oh ada, nuang nuang. Rom ba ada, share lagi nang nusyo. Iya deh lagi. Ready ada, bong na. Oh, cai bayi. Berikan cili. माथो खबरमोन आदै देरहासार खबरा आदै नोंसाजे समायनाखौसो आंनि फंबायनि थाखाय जुलिनि खोथा रायलायनोसो फैदोंमोन आं आदै हाब आदै 25 बोसोरनि मेगननि मोदैयानो दिनैसिम गगायाखै आहा दोन नोंसिनि बे लैथो थेनो नागिरनाय सिमांखौ नोंनि नोंथांनोमोन आंखौ गामिनिफ्राय होखारहरनाया आंनि आखाइनि दैखौ निमाहा होदो आदै गोरिब गुन्द्रा न'खरनि थै सोबग्रा सुनि न'खरनि सायखंखौ आंनि फिसाजोनाव फोरोंनो हाया बे खेबसेखौ निमाहा होदोलै आदै एसे जाखानानै होनबा जागोन नामा बे नोंनि सिमांखौ हर गेजेरनि आसखान्दा सिमां साननानै लादो आदै देरहासार दा नों थांनो हासिगौ दे आदै बिदिब्लालाय नों ओंखारबालाय थांसै आं आरो समायना बिफायाबो जे गोदोनि जायखौनो निमाहा होनो हाया नामा जिखुनु जाया बे साननैसोखौ नेथ'बावनोसै आं आदैनिफ्राय मा खोथा मोनो बिनि उनाव मोनसे बेबस्था लायाबा जानाय नङा रथ' आदै माथो नोंस्रा समायनाया हाबा जाहैबायनो गोदो आंखौ साख्रि गैया होननानै बासिनाया दानालाय मानो नोंस्रा समायनाया बिहारि सानै गोनां बांगालवाजों खारफालांखो नोंसिनो मानो नांगौ आंनि फिसाजो हाबा जानाय जायैखौ नोंसोर आंनि मा जायो आं नोंनि एक्स बिजामादै आं नोंसिनि एक्स वाइखौ मिथिया हगार लामाया थांदोलै आदै बालुन्दा आं बादि साफा बालुन्दा जानोलै बाबुमोन सिगुननि सावाव मोसौ बोराया थैयालै आदै समाजनि मा बिस्थि रोंग्रा बे बोरायालाय थ' थांसै बिमा बिफानि हटेलाव मोनजादोंथ' हिना हिनजाव लाबासो मिन्थिगोन वेलकाम लख्रा नोंथां जिरायदो लख्रा नोंथां आं बाव जिरायनो होनना फैयाखै 5 लाख रांनि हिसाब लानो होननासो फैदों आं बे रांखौ आंबो गारनासो खारनो गोनां जादों होनखाबायना दान्दा गोलावजों दावहैनायखौ आंबो रोंगौ सगरसिं मासे मावजि जानानै मोसाबायदि सिगिनायखौ सासे गोरलै गथ'आबो गिया लख्रा नोंथां बिस गोनां जिबौ गैदावब्ला बिनि फिथाइया माबायदि जायो नों मिथिखागौ ना सगरसिं नोंथां गिनानै फासायग्रा आं नङा लख्रा नोंथां बाय सगरसिं नोंथां बस लामायाव खालायखासै नामा ब्र बिदिखौ सावब्लाबो बेग्रा खाम्फा मोननाय नङा नोंनि मानसि आंनि मानसिजों लास्ट गेम गोहो दंब्ला साफा नांगोन ओइ नोंथां खामानि गैया ओइ जाला खादो
Wah,